खाजि खालामनोसै खाजि एवनोसै नैबेयावसो खालामनांगोन ने नैबे फिसा फिसायाव हाथाय फिसायाव गोथाव दैखौ होलायनोसै आङो लोगोफोरखौ सामब्राम रुजुदो हालदै एसे संख्रि एसे सिनि एसे होनोसै नै गोमो नुलायनाय स्रां खाजोब्बाय माथो स्रांना दंबावो फिथाइ लाखलायनो हाया ने दुन्दिया दुन्दियासो लोगोफोर दुन्दिया बोथोरानो गैलाय लांला ने ओइ सुइदे रेजेक जाबाय साला बिदै ओंखारलायथारबाय चिकेन जादों दे अरलायनाङा चिकेन जादों फानलुआ बाराद्राय गोसा जाबाय